निग्रिम थाङो वाइसा नाजाबाय थायो 이게 탄지 통행을 아까 그거 실랑가 शिलं थानाय जांते थाङो फाय बेके आरो तिपरा सब आंनो थिखाय दिबा नर्मल माइया कल फाइनान्स गोबां मा बरग आं सामान परा निग्रिम थाङो नाय जायगा खामबायचा तब नोंवाइसा थाङो ने नां आं फाइ नरमता आं खाय कोनो जागा डाक्टर ना जे आनि मकल ताते सिरि दो ताके केनते Tini जों बगाबिल बिसिनि आन्दाराव लाइत्रापाराव जों फैया ताकक सुरेन्द्र दा बर्मा सालपलंमा केन्सार रुगबाय बेमार मानजाक नगक लाइजाक बो ताबसु जरा गभर्नमेन्टनि कुनु साहाय्य मायाखौ गोबां मा थायो थाङै बो हस्पिटाल नायजाका डक्टर बाय नायजाका हस्पिटालाव थाङो इभेन निंकबो थाङो मणिपुरनि निंकबो थाङो बो नायजाका सिलचरबो नायजाका बेगाकाय बिनि निंकमानि के बताबो केमोनाय दंगो ब्लेकाय सरी नुखुं ब्लेके चलि मैया बेगाकाय आं खाख्लायो गभर्नमेन्टनि तरफ থেকে बनो একটা কিছু जों खायनानै चाइतो गय दंगो এবং बेस्ट साजेसन आं बनो साका जे शिलंनि निग्रिमसा थाङै वाइसा नायजागै नायदि गोबां बरक थाङै आरो हामै फैका बेगाकाय बिनिमो जेता आंखौ माने ताबो किसा आंखौ द्रप बेगाकाय आं खाख्लायो गाहामकाय थेरापि रग रिखांगाकाय बा केमो रिखांगाकाय बिनो रोगि बो दातिन हामै थाङाने गोबां नामते हामाने मारिबो दंगो बेगाकाय खाख्लायो आं निजिबो चुबानाय सरकारि चुबा बनांनाय होननानै बेबस्था खालायनाय बिनि तिनि दरगास्त लांखाबाय बिनि दरगास्त सैजा करिबाय आं खाख्लायो बो बेटार ट्रिटमेन्टनि बागै जों जतन जों चुबा खालायनाय वानानान कुन कखरे बुखा खाराखाय दंथुम जों अबनो खाख्लायो बो हामै थाङो